खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आरोबाव आङो गोदान माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों दिनैनि समावहाय गिबिसिन थारावनो इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारनि भिडिअनि सायाव जोङो सावरायलायगोन नैथियाव जोङो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा पस्ट होदों बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय लोगोसे आङो फंनैसो बेयाव बाथ्रा बुंगोन आरो थामथियाव रायजो राजा नोंथांमोन माइनरिटी सुबुंफ्रा दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टीनोहाय भट होनानै मा जिंगायावहाय गोग्लैगासिनो दङ बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय दा बिनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन बेरगावनि इउपिपिएल पार्टीनि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथाङा दानि बिपिएफ पार्टीनि सोलिबाय थानाय सरकारनि सायाव मा अजद थिखांदों बिनि सायाव जोङो खोनासंगोन रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंदो इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारा मा खोथा बुंदों इलेक्शननि थाखाय इउपिपिएलआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन बिटिसि सरकारा मोनसे डेम'क्रेसि नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय बे बेलायाव मा बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि थासारिफोरा जायो दा नंखायनो इउपिपिएलआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन गोबां समाजनि गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा गोबां दालां गोबां फरायसालि गोबां जातीय अनुष्ठानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय सा 17 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो इउपिपिएलआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन बाथ्राया सैथो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टीयावहाय मुंबो मोनसेबो भिजन एन्ड मिशन गैया बिसोरहा बर' हारिखौहाय डेभेलप खालामनाय बर' हारिखौहाय फिउचारनि थाखाय लाबोनांगौनि थाखाय बिसोरहा जेबो थांखि गैया बेनि थाखायनो दिनैनि समावहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दाङाबाजि दावराव दावसिया सोमजिगासिनो दङ जागायजेननायनिफ्राय लानानै बिपिएफ पार्टीया देरहानायनिफ्राय लानानै दिनैसिमबो मोनसेबो खामानि मावाखै बेखौहाय साफ्रोमबो नुगासिनो दङ मावगोनल' बुंगासिनो दङ 3 मास बारलांबाय नाथाय बिसोरो इलेक्शन केम्पिंआवहाय जेब्लानाखि समायखिरा लादोंमोन ना नैबे खोथाखौहाय मोनसेबो मावफुङाखै बेखौबो नोंथांमोना नुगासिनो दङ अखल इलेक्शनावहाय दावराव खालामबायनाय सोंख्रावबायनाय बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'मोना दिनैनि समावहाय बिसोरो थाखानि गाद्दियावहाय उन्दुनानै दङ मात्र बिथांमोनाल'सो बिबानखौ मोनदों रायजोफोर दा लोगोसे आं बेखौबो बुंनो सानदों बिपिएफ पार्टीनि सायावहाय नोंथांमोना नैबे लाइजामखौ नुदों सानै एमसिएलए बेयावहाय सिएसबियावहाय थिसननाय नोंथांमोना नुनो मोनदों थारैनो बिपिएफ पार्टीया बिजेपि पार्टीजों बायजामारदोंमोन नामा दिनै बिजेपि पार्टीया बिपिएफ पार्टीनिफ्राय एमसिएलए मोनगासिनो दङ नंगौना नङा दा बेफोरखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला बिपिएफ पार्टीया निश्चय बिजेपि पार्टीजों बायजामारदों रायजोफोर दानिया नैथियाव नायदो रायजो राजा नोंथांमोन नैबे सावगारिखौ नायनानै ला पस्ट होनाय जोङो नुनो मोनदों एसटिनि बेलायावहाय थांनाय साननैसो सिगां जोङो नुनो मोनदोंमोन जे सिसिटुवानि दैदेननायावहाय माखासे ग्रुप अफ मिनिस्टारनि कनसालटेटिभ मिटिंआ जोबनानै थांबाय नैबे कनसालटेटिभ मिटिंआवहाय सिसिटुवाया
ग्रुप अफ मिनिस्टारनि चेयारमेन डक्टर रनज पेगुनोहाय मेम'रेन्डाम गथायनाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर। थारैनो एसटिआ केन्सेल जाबाय, रिजेक्ट जाबाय होननानै जोङो गनायनांसिगोन रायजोफोर। जोङो मोनथिखाबाय दे एसटिआ माब्लाबो जाया आरो जों एसटिखौ माब्लाबाबो होनो हाया। दा फाइनालि जोङो नुनो मोनबाय ग्रुप अफ मिनिस्टारनि आफादगिरि यानिकि चेयारपारसन डक्टर रनज पेगुनि आखायावहाय दा बे लाइजामा थांबाय रायजोफोर। दा बेयो केन्सेल जाबाय होननानै जोङो बुङोब्लाबो सोलिसिगोन। बे समाव थामथियाव रायजो राजा नोंथांमोन माइनरिटि सुबुंफ्रा हख्रावबायगासिनो दङ बिपिएफ पार्टिनि सायावहाय, मिथिबायना? बिपिएफ पार्टिनोहाय बिसोरनो भट होनानै देरहाहोदों। माबोरै देरहाहोदोंमोन मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? ससियेल मिडियायावहाय माखासे पस्टआ ओंखारगासिनो दङ। सिगांनि जे इउपिपिएल पार्टिखौहाय नेवसिगारनाय माइनरिटि सुबुंफोरनि नैबेनि जाहोना मामोन बेनि सायावहाय नोंथांमोना फरायनानै नायदो। दानिया नै रायजो राजा नोंथांमोन 3 कौटि थाखा माइनरिटि सुबुंफोरनोहाय बिपिएफ पार्टिया होनानैहाय बिसोरखौ बायदों। बेयाव लिरनाय मथेब्ला मोनथिबायना रायजो राजा नोंथांमोन? दिनै नोंथांमोना बेयाव नुदों सोरबा हुसेन थाइसन मुंनि सासे व्यक्ति माइनरिटिनि एबिएमसुनिफ्राय। दा बेयाव नोंथांमोना नुबाय दा बेखौ लानानै दिनैनि समावहाय दावराव जागासिनो दङ। नंखाय नंदोंब्ला खोनासं दानिया माइनरिटि सुबुंफोरनिफ्राय मा बाथ्रा बुंदों। দেখা পাইছো যোৱা 5 তাৰিখে অৰ্থাৎ যোৱাকালি আমি সোশ্যাল মিডিয়াত দেখা পালো বিটিসিৰ যেটো সৰ্ববৃহৎ যেটো বোৰ্ড বুলি কয় সিএসবি বোৰ্ড, যি বোৰ্ডৰ জৰিয়তে নেকি চাকৰি বাকৰি এই বোৰ্ডৰ জৰিয়তে দিয়া হয়। আমি দেখা পাইছো যে সেই বোৰ্ডখন যে তেওঁলোকে গঠন কৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বাধীন বিটিসি চৰকাৰে 11 জনীয়া বোৰ্ড গঠন কৰিছে। তাৰে ভিতৰত আমি দেখা পাইছো আমাৰ ধৰ্মীয় সংখ্যালঘু মুছলমান ব্যক্তি কোনো এজন ব্যক্তিৰ নাম এই বোৰ্ডত এই মেম্বাৰ হিচাপে তেওঁলোকে নিয়োগ কৰা নাই। আমি পূৰ্বতে হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক আমি কৈছিলো যে যিসমূহ বোৰ্ড গঠন হ'ব এই বোৰ্ডসমূহত আমাৰ ধৰ্মীয় সংখ্যালঘু ব্যক্তিসকলক তেওঁলোকে নিয়োগ কৰিব লাগিব। কিন্তু দেখা পাইছো এতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক আমাৰ এই জনগোষ্ঠীৰ ফালৰ পৰা হিয়া উজাৰি ভোট দিয়াৰ পিছতো আমাৰ এই জনগোষ্ঠীটোক তেওঁ বঞ্চিত কৰিব বিচাৰিছে তেখেতে। এই ক্ষেত্ৰত আমি আমচুয়ে গৰিহণা দিছো আৰু ধিক্কাৰ জনাইছো আৰু হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ ওচৰত আমি দাবী উত্থাপন কৰিছো, আপুনি যি ধৰণে আমাৰ সংখ্যালঘুসকলৰ ভোট নিয়াৰ পিছত এতিয়া যদি আমাৰ লগত প্ৰতাৰণা কৰিব বিচাৰে আৰু বিজেপিৰ চতলপি মতে যদি আপুনি আমাৰ এই ধৰ্মীয় সংখ্যালঘু মুছলমান মানুহক যদি প্ৰতাৰণা কৰিব বিচাৰিছে তেতিয়াহ'লে কিন্তু ইয়াৰ পৰিণাম হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই ভুগিব লাগিব। অনাগত যিহেতু নিৰ্বাচন আছে, অনাগত নিৰ্বাচনত তেওঁলোকে ভুগিব লাগিব। আৰু ইয়াৰ লগে লগে হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছো, আপোনালোকে যি চেন্ট্ৰেল সিলেকশন বোৰ্ড গঠন কৰিলে এই বোৰ্ডত কমসে কম আমাৰ ধৰ্মীয় সংখ্যালঘুৰ পৰা কমসে কম 2জন ব্যক্তিক আপোনালোকে নিয়োজিত কৰিব লাগিব। আৰু যদি নকৰে তেতিয়াহ'লে হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে বিটিসিত বিপিএফ চৰকাৰৰ বিৰুদ্ধে আমি গণতান্ত্ৰিকভাৱে প্ৰতিবাদ কৰিম আৰু ৰাজপথত মানুহ ওলাই আহিব। আৰু ওলাই এই কাৰণে নাহে, হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ প্ৰতি আমাৰ বিশ্বাস আছিল কাৰণে আমি ভোট দিছিলো আৰু যদি আমাক প্ৰতাৰণা কৰে নিশ্চয় মানুহ ৰাজপথত ওলাই আহিবলৈ কুণ্ঠাবোধ নকৰে। বুজিबायना बर' रायजो राजा नोंथांमोन बिपिएफआ माबोरै देरहानायमोन? 2 लाखनिबो बारा भट मोननानै बिपिएफआ माइनरिटिनिफ्रायनो देरहादों। अब्ला नैबे खामानिखौ दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टिया जुदि माइनरिटि सुबुंफोरखौ नोजोर होआब्ला एमएलए इलेक्शनावनो गोग्लैसिगोन रायजोफोर बिसोरो, मिथिबाय दा? ओरैबायदि ओरैबो थाङा। बेखायसोना हाग्रामा महिलारि बिथाङा गुवाहाटीयावहाय 22 कौटि थाखानि हा फाननानैहाय इलेक्शन गेलेदों, नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन? बे बाथ्रायाथ' नंखाय नङा, नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा बेफोरखौ गोसोखांफिननानै होनायनि थाखाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंब्ला गावबा गावनि गोसो बियो, आं जेबो नांजाया रायजोफोर। नाथाय जाय बाथ्राया थार बेखौ आं दिनै नोंथांमोननोहाय बिजिरनानै होनो थाखाय आङो भिडिअ बानायदों। रायजोफोर दानिया जोबनायाव नोंथांमोना नैबे सुबुंखौ सिनायखायो हयथ' ना? दा बिथाङा मानि खारनावहाय दिनैनि समाव बिपिएफनि सायावहाय बाथ्रा बुंदों हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय ससियेल मिडियायाव नुनानै ना। नैबे सावगारिखौ नायदो, ओरैबायदि लासिं सिं बे सावगारिखौ नायदो। लोङै जायै हयथ'
गोग्लैसोनानैहाय थाबायनो हाया गोदाव सोराव जानानै फोथार बारियावहाय उन्दुनानै थादों ना दा बेफोरो मानो जानो मोनदों रायजोफोर गोरोन्थिया जाहैबाय बिपिएफ पार्टीनि गोरोन्थि बिपिएफनि सरकारा जौ जुवानि आड्डा खालामनानै होनायनि थाखायनो बेफोर थासारिया जानो मोनदों दानिया फैदो खोनासंदो ससे उदालगुरि बेरगावनि इउपिपिएल पार्टीनि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव जों बेखौनो नुनो मोनदों जे जोङो मिथिगौ जे मोनसे सरकार जानोबा सामाजिक दायबद्धता थानांगौ सामाजिक दायबद्धता थायोबासो बे ओनसोलाव जौगासारनाय फैगोन आरो बेवहाय ओरैबायदि इरेसपन्सिबल मोनसे सरकार जानायखौ जों नुनो मोनदों दायबद्धता गैथारै बायदि जे थांनाय फुजानि समनिफ्राय दुर्गा फुजानिफ्राय स्टार्ट खालामनानै मेला लोखि फुजाखौ स्टार्ट खालामनानै फुजाफोरजों लोब्बा लाखिनानै माबा मोनसे मेला खालामनाया एसे एक्सेपसनेल बिनि उननिफ्रायबो एभ्रि मोनसे इभेन्ट जिखिजाया इभेन्टआवनो जाया मानो बबेबा थियाटार जादों बहाबा खेला जादों मोनफ्रोमावबो मेला खालामनानै जुवा गेलेनाय जौ लोंनायनि अनगायै जेबोखौ जों नुनो मोनाखै जायनि जाहोनाव दैलि जोङो मोनसे निउस मोननो हायो जे एक्सिडेन्ट जानाय मायाबा मोनसे बुलायनाय माने अखान्तिमय मोनसे परिबेखखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ लानानैनो दिनैनि समावहाय रायजो राजाफ्राबो अस्तिष्ठ जादों जे बे सरकारखौ लाबोनाया जोंनिया भुल जादों होननानै बिथांमोनाबो दा गनायदों ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ नैबे 2022 मायथाइयाव जे एइबार बिटिसिनि सिङाव थानाय जे मोनजिबा जि समस्ति बे मोनजिबा समस्तियावबो जोंनि जे नेतृत्व बिथांमोना सावरायनाय बायदियै जों सावरायनाय बायदि गासैयावबो बिजाथि होनानै गेलेलांगोन आरो बेयावहाय जोंहा मोनसे बिसास दङ जोङो देरहालांनो हानायनि लामाया क्लियार आरो जोङो भेरगाव जिल्ला हिसाबै मोननै समस्ति जोंनि आखायाव दङ भेरगाव समस्ति आरो टंला समस्ति जोंनि जि सिंनि जि माखासे इनफरमेसन जोङो सिङाव हाबनानै जिखिनि इनफरमेसनखौ मोननो हादों जिखिनि परिबेसखौ जों मोननो हादों बे परिबेसखौ नायोबा जोंनि फेभारावनो दङ आरो जोङो बेवहाय बिराद मोजां मोनसे थासारियाव देरहालांनो हानायनि लामाखौ जों नुनो हादों आरो ओंखायनो जोङो पुर्न मोनसे दमजों जेबो कनफिउस गैयालासेनो खामानि मावनो हानायनि माबाखौ जों मोनगोन होननानै आसा खालामदों आरो बेयो जोंनि 2022 मायथाइया जोंनि थाखाय मोनसे गल्डेन अपरचुनिटि बाथ्राखौ बुजिबाय दा क्लियारलि मिथिबायना रायजो राजाफोर आंनि खोनानाय मथेब्ला बिपिएफ पार्टीनि मावथिफ्रा बिपिएफनि अफिसाव थांनानै सेक्रेटारियेटनाव अफिसाव थांनानैहाय स्किम बिहैनाय समावहाय बिसोरो मा लिरनानै हरो होननानै बुंदों जौ जुवानि आड्डा मिथिबाय दा जुवा गेलेनो थाखाय मेलायावहाय जुवा फाथिनो थाखाय पारमिसन होयो होननानैहाय जोङो खोनानो मोनदों नाथाय जों फारसेथिं नुनो मोनबाय ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मावथिफ्राबो दिनैनि समावहाय मा होनो कमप्लेननि अलरेडि थिसनथाइ गथायखाबाय गसर होखाबाय ना रायजो बेंगिरिनोहाय कमप्लेन होनाय जोङो नुनो मोनबाय मोनफ्रोमबो जिल्लानि मेलायावहाय जौ जुवाजोंहाय साग्लोबनायखौहाय बन्द खालामनांगौ होननानैहाय दा बै जुवा गेलेनाय दाइस गेलेनायखौहाय जुदि बिटिआर सेक्रेटारियेटनिफ्रायनो अर्डार हरखायोब्ला अब्लालाय बिसिनि मावथिफ्रा मावखागोनानो नंगौना नङा दा सरकारानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनो थिनोब्ला दानिया जोबनायाव रायजोफोर नैबे सावगारिखौ नायदो हयथ' बे सावगारिया गोदानबो जानो हागौ गोजामबो जानो हागौ दै किन्तु फुल डिटेल्स मोनाखै आङो बे सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदों दा बिपिएफनि मावथिफ्रा बेबायदि लोंग्लुं जाग्लुंजोंनो जुदि सोलिखायोब्ला अब्ला बिनि आखान्थि रायजो राजाफोरखौलाय माथो बुजायनो बिसोरलाय हा बेनो दा बाथ्राया रायजो राजा नोंथांमोन अब्ला गोजोन्थों रायजोफोर भिडिअआबो बेसिखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय रोजा रोजा साबायखर बावहरनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि